लोगोफोर आं दंफाव बयजोंबो अनजाथाव लोगोसे नोंथांमोनखौ जोंनि लाब्रा बड' कार्टुन चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय आरो जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामो आरो बेल बटनखौ थुनानै गालांनो दाबाव थुनानै गालां दानो दिनैनो दामख'लाजोबना गालां जाहाथे जों भिडिअ हगारोबा नोंथांमोना जोंनि भिडिअफोरखौ फार्स्ट नुग्रोयो so thank you अमा बेदरखौ बहा मोनगोनलै माथो गामियाव रावबो बुथाराखै कबीर सिंह अमा राजा अमा बेदर जानानैनो उदैया देरबाय नोंना आरो अमा बेदरखौनो जानो नागिरबावदों नों पानिर जाग्रा खालामदों नों पानिर तात्सात गियान फोरोंनो फैनाङा आंखौ जेखौ सोंदों बेखौ खिन्था आरे आसोल लकडाउननि बन्दखाय गामियाव अमा बुथारनो बादा होदों कर'ना जागोन होनना मिथिबाय हाथ बिगुर नोंनि भाजनखौ खोनासंबाय आं दोनदो र साला बे कर'नानि थाखाय जिगिरबो जाला ना कर'ना ना र कर'ना मत कर'नासो खालामसै आं र मानसियालाय माथो अबस्था गैयैसो जाना दं खुगाया माबाथो थैसो ओंखारदों जालालै बेजों ओइ कबीर सिंह मा राजा ओइ सिखार हाथ सासेना बांग्रा बिसिया फिसाइखौ फोजानाय बायदि मोनदों नामा नों हा हिनजावफोरनि नांद्राय साला मेलेम गरम नोंनि खुगायाव थै ओंखारदों नुवाखै नामा गय जादोंमोन आरो गय फाग्लाखौ मोनजाफ्लांबाय सुनै बुरजा होनानै जाफ्लांबाय आंबो बेखौ जानानैनो अबस्था गाज्रि दा सिमां फिसा नुलायलायबाय आं दसे उन्दुग्रबना आरो माबेलाय जौ गोरान जौ गिसि ओमफ्राय नोंलाय मालानिफ्राय जौ गोरान गिसि लोंग्रा जाखो नोंथ' विस्कि रम नङाबा जाथारामोन हा अमा राजा कबीर सिंह साला नों बड'लेण्डनि सिमांखौ दैयावसो गोजाव होसिगोन नामा जौ लोङै हा थौ गामियाव मोनसे मिटिं दङ सेंग्राफोरनि थांनि बेयाव गोसोफोरा मोजां मोनबाय बायगोनदां नोंना आं थांफैफोरनि मेलफोराव बुदुं बादां जालायलायबाय थायो गावजों थां आं थाङा जानांगौब्रा थौ थांनि जेबो जायाथ' ओइ आं थाङा होनखाबायना जालु बेदां बायदि जानो नागिर नालाय नों सन्थ'ला मिथिबाय जालु बेदां मा जालु बेदां ओइ जालु बेदां आंनि बिफा मिनिस्टार नोंनि आबौ बेनिफ्राय नों थांदो बेनिफ्राय अमा बेदर नागिरना लाना फैथां बहा मोनो बहा मोना अमा बेदर नागिरना लाना फैयाबाथाय दिनै फैनोनो मोनखाया नों मिथिबाय बेनिफ्राय आङो जौ गिसि नागिरना लायना फैनोसै बाजै गावरेमानाव माइब्रानि संनाय दंखायोनो थां खर' गुदुं जादोंलै आंहा मा मेलेमा नोंना गोदौगासिनो दङ नामा कबीर सिंह अमा राजा मा होनो आंनि खर'खौलाय गोदौलाय जागासिनो दं आङो साला क्लासाव सासेबो मोजां सिख्ला गैयाब्रा जोंनियाव मालाय क्लासनि सिख्लाफ्राल' मोजां गोजा टाइट खर' गुदुं जाया माथो जानो बिदिबालाय सिख्ला सासे माथो मोजां फैदोंलै नोंखौ नुनानैनो आं जाबाय दिनै बोदोर नोंनि हायना महराव गोमोहाबबाय आङो नोंनाव मादि गोदानैसो जइन जाफैनाय फार्स्ट इयारनि प्रिति सोमसि होननानै बुङो नामखौ प्रिति सोमसि आच्छा दहायसो आफानि लोगो आदैया आंनो फन हरदोंमोन गावनि फिसाजोआबो जोंनि कलेजाव जइन जासिगोन मोजाङै जोथोन लाखि होनना बुंनाया आच्छा बेसो होमबा खाजाया थावजौ गोमोना हारसिं थाबाय मोनफैबाय माथो आंनिसिम मोजां जाबाय दे दांना नायनो माला आइदोलै मा सोमाखो ओमफ्राय बाजेसो जागोन बेयो माल नङा बेयो मिथिबाय माल होनदोला बिसोरनि क्लासाव थांसै रिजार्भ खालामना फैखानोसै नों बाजेखौ गुड मर्निं मैम गुड मर्निं अच्छा हमारा जो क्वेश्चन क्यों आइला मोर क्लासत अच्छा सन्थला बेथ' फारौ जाग्रासो बर' बुजिया दा बुजिया बर'नि अबो बुजियायो মেডাম আমি এই ষ্টুডেণ্টক কেইটামান বড়ো এছাইনমেণ্ট দিব লগা আছিলে মানে চ' অলপ এছাইনমেণ্ট দিয়াৰ আগতে বড়ো ভাষাৰ কেইটামান কথা মানে বুজাই ক'ম বুলি ভাবিছিলোঁ চ' পাৰিমনে মেম অফক'ৰ্ছ পাৰিবা গ' এহেড हेलौ डियार स्वादफोर खोमा खिफोरखौ एलाव खानानै लाखा बेनिफ्राय खोमाखौ गुदुंखौ फुवारनानै मोजाङै गोसो होना खोनासं आं दिनै नोंसोरनो मा लेसन होनो नागिरदों मिथिबाय स्वादफोर दानिया खोनासंदो नोंसोरनि क्लासाव सोमस्रि एबा प्रिति मुंनि सासे हायनारि दं दानिया फैदो गुबै आयदायाव नोंसोरो दा मा खालामनांगौ मिथिबाय जेबो खालामनाङा खालि सोमस्रिनिफ्रायल' गोजानाव था नङाबानि उननिखौथ' नोंसोर मोजाङै मिथिखायो नङालाय जुदि नोंसोर सोमस्रिनि खाथि खालायाव थाम्फैफोरबायदि बें बुं बिरथिङो अब्ला नायदो दख'ना गानहोनानै नोंसोरखौ बागुरुम्बा बारदै सिख्लाफोरनि गेजेराव मोसाहोआबा नैबे अमा राजायाबो कबीर सिंह नङा मिथिबाय बुजिजोब्बायना आं मा होनदों ना आरो खायदा बोराय बाहायनानै बुजानांगौ बुजिबाय मिस इन्डियाखौ सेना लाजानो गिदों दे गाव दमसेयाव थौ पसिबिलिटि द्रप गोलैदोंथ' रिभाइभ
मोनफैथ'वाखैनो दे माबार र'लै थांगौ नुब्रा साला एसे सम थैबाय थायो दाय गेलेनायफोरावबो सोरनि फन फैयोब्रा हेलौ मा होनखो सोर दांदों सोर आखाइ लगायदों बेखौ जुदि बिमानि गाइखेर मोनलोंदोंबा बेखौ बेयावनो थानो आं थांबाय दङ जाखोलै जोङो मा राजा बहाबा बम बेरलायबाय नामा साला आंनि प्रिटि सोमस्रिखौ दांदों इसेबां गोहो गोनां आंनो दिनैसिम खुदुमनो मोनफेराखै बेखौ र' थांगासिनो आङो बहा दं नोंना बुलिलिया हरलाय आंनो भारायाव आं थावखौनो सोआखैना आंनाव फैसा 50 थाखा दङ बेखौनो सोनानै लानानै थांनो आं हरल' खालि नों साबिखौ मा जाबाय थायो नोंहाबो जानायानो जोबा न' साबिया आं कल अफ डिउटिसो गेलेयो आं मोननैबो गेमखौ मिथियालै आइ साला स्वाटफोर मा जाखो अमारा दा बयनिबो खाजा आया साला स्वाट साला नों बिदिसो होनबावदों हा बिदिसो होनबावदों मा गोहो लानानै नों आंनि प्रिटि सोमस्रिखौ दाङामोन नों हा मा दाङामोन नोङो जाखो ओमफ्राय आंनि आखाइ आं दांगोन ओमफ्राय मा जाखो नोंहालाय मा जाखो आया नोंसो बेबायदि ना र' आरो मस्लाखौ लाबाव आरोबाव नों गोथाव जाना लोलाबाव सोमस्रि प्रिटि सना मानो मोखां सोम जाखो एफा मोजां बोथोर रमान्टिकनो मानो दुखु जाखो नोंलाय दुखु जायाबा आइमोना आफामोना आंखौ हाबा हरनो नागिरबाय कलेज फरायनाय जोबखांबानो रायथिना दोननो नागिरदोंनो सोरबा कन्ट्रेक्ट लानाय मानसिनो हाबा जाया बिजों आं नोंसो थांगोन नायफैनो ओंखारगासिनो दं हौवालाहा नों माबा मोनसे खालामदो ना अमा राजा दा गिसना आं थासान्दिलाय मानो गिनांगौ जाखो नोंलाय आं गाबोनो थांगासिनो दङ नोंसा आफानि सिगाङाव नोंखौ बिहैनो बा माथो लेलाङोब्ला सानैबो माथो रमान्टिक लिलिबाय खालामफैलायगासिनो र' आफानो खोन्थागोन आं खोन्थालासिनो थानायखौ बाराद्राय बारदोंना बे आब' सोमस्रिया र' खिन्थानोसै आं नों दुखु खालामबाय थानांला मिथिबाय ना सोमस्रि सना आं दंना नों बुंबालाय आरोलाय आंलाय माथो दुखु खालामो नोंखौ दुखु खालामा नों गाबोन थांबानो जाबाय दे सोमस्रि सना दे होमबालाय बोथोराबो जि मोजांखा खेस खुदुमनि ना आहाय फारखौ खुदुमलायो नामा ना आं देनां मालाबा रावबो गैयाबा न'आव लिंहरगोन आं नोंखौ दे माथो खुदुमलायना रायलायलायदों बिसोरो र' बेटा बेटिबार खिन्थानोसै आं आच्छा नोंसो होमबा बड'लेण्डनि कबिर सिंआ हा औ बेनो आफा आंखौ दाखालि खेबसे बुना हरनाया बेनो मा अमा राजा बुदों नोङो दाखालि आंनो माथो खिन्थायाखै बेफोरखौ रायखांबाय थायो नामा आं जौ लोंनानै बावना थादों आं खोन्थाफिननो दा फंबाय खिथाखाबाय दा खोनाबाय दा फंबायनि जायगायाव बेलेग सेंग्रा जानाय मोनब्लाबो बेखौबो आं थिगसे खाम दामनाय बायदि दामखावोमोन आं हांग्रि मोनदा मोनासो हांगार फुननाय मोनदा नोङो फंबायखौसो बुबाय जेबो नङा आं बुफिनगोन ना सोमस्रि सना आं बुफिनगोन हा जायाथों मानो नों बेसे बुरजा मोजां मोनो मोना आं मिथिया जायखिजाया नोंसोर सानैनि मोजां मोनलायनाया एसेयावनो जोबनांगौ मानो जेनेबा न'आवनो बुरैना दोनहोनोसै नामा फिसाजोखौ हा आं नुहराबा ओमफ्राय आफा दाखालि बेना आब' सोमस्रिखौ खुदुमनो नागिरलायबावो पार्कआव आंनि गोसोआ एसे गलिगोनब्लाबो दाथ' गलिनाय नंला हाबानि सिगाङावनो नों आंनि फिसाजोखौ खुदुमनो नागिरदों हा कबिर सिंह अमा राजा आरे जानो गोनां बिहावसो बोराय जानो हागौ सोमस्रिया नोंनि फिसाजो होमब्लाबो आंनि गार्लफ्रेन्डसो ना बेबो आंहाबो गार्लफ्रेन्ड हिसाबै बिनि सायाव मोन्थाय दङब्रा बेखौ खुदुमनो अरे मा एसे लाजि गैथारै मानसि नोंलाय हा आंनि सिगाङावनो बिदि बुंनो लाजियाखै जियानो जायाथों मानो सोमस्रि आरो नोंनि सोमोन्दोखौ आं मालाबाबो गनाया फिसाथ' गनायोना आं अमा राजाखौनो बिराद मोजां मोनो आं बेजोंल' हाबा जागोन आफा आरे जानो गोनां बिहावसो बोराय नोंना खर'आ लाव खलाया दै जाजोब्बाय नामा जौ गोरान लोङो हो फिसाजोआ बुंखाबाय जेब्ला आं दिलवाले होनोना दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे राजब्रा बि सिमरन होमबा नों गेजेराव फैनानै मानो अमृतपुरि जानो नागिरदों नों हो आरो मा सानदों नों आंखौ आंनाव जेबो गैया आंनाव बिराद बुस्थु दङ मिथिबाय जोंहा न'आव हाखर खरसे दङ जेराव आं थाइलेण्ड मागुर फिसियो आरो मोसौ हालिनै दङ आरो गाय मोसौ 10ता दं जेखौ गाइखेर होबाय थायो माने मोसौफ्रा गाइखेर होयो आरो बेखौनो आं मालाबा मालाबा गुमनो थाङो आइनि लायनायाव जाय मानसिनाव जेबो गुन होनायानो गैया मोजां गियानानो गैया बेबायदि मानसिनो आंनि फिसाजोखौ हरा मानो खुदुमनो नागिरनाय नोंलाय हरा आं गोख्रै ओंखारलांदों दानो आंनि मेगननि नोजोरनिफ्राय नायला आं नोंनि मोखांखौ खुदुमनायानो एसे गिदिर दाय जाबाय दानो आं नोंखौबो खुदुमगोन आरो नोंनि फिसाला उन्दैखौ खुदुमना गालांगोन आं मा जाखो बेलाय आइया नों बिदिसो बावना राजा मानो इदि होनबाय थाखो नोंलाय एसेबो लाजिथारा नामा नों हो लां दानो थांगोन नोंसानि न'आव ओंखाम जानो फैयाखै आं मिथिबाय नोंसानि न'नि प्रपार्टिफोरखौ आं सेना लानो फैयाखै साला हिनजाव गोसथोनायाबो एफा खस्थ'ना एफा रायजानांगौना हो सिखाव खावनाय थां बाल थांनो हो राजा रना थाथ' मा जाखो मानो आफानि सिगाङाव बायदिसिना खोथा
बुंनाय हो माने बिदि बुङो नोङो खालि खुदुमनायखौल' लाना दावराव मानो खालामबाय थायो नोङो मा राजा हो एसे मोजां मोननायानो बोसोरसे जालायनोसै थेवबो आं नोंखौ खुदुमनो मोना नामा आरो खुदुमनायलाय माथो गिदिर खोथा जायो हो समाबायनो आंखौ दिनै माथो सब समावबो खुदुमनाय खालि खुदुमनायनि अनगा नोंहा जेबो गैला नामा माबा मोनसे बुंबा खुदुमनायलाय सब समावबो नोङो हाला मिथिबाय नांला आंनो नों बायदि बयफ्रेन्डखौ खालि खुदुमनायनिल' दावराव खालामबाय थायो हाबा जानायसिमबो नोंनो हायामोन नामा नोङो हाबा जाखांबा खुदुमलायबाय थागौमोन ना हाबा जानायनि सिगां मानो खुदुमनायनि खोथा बुंबाय थायो नांला दिनैनिफ्राय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला मिथिबाय समसि नोंनि मोजां मोननाय बेखिनिल'मोन नामा दिनैनि थाखायसिमल'मोन नामा नोंनि मोजां मोननाया हो बा नों माबायदि आंखौ गारनो हाखो नोङो खेबसे लागैयावनो नोङो गासैबो सिमांखौ दै लुजोबबाय दे हो अनसि नोंखौ आङो बिबार गावदां खालामबाय आंनि गार्लफ्रेन्डबाबो आं नोंखौ जेबो खालामासै दिनै नोङो आंनि गायना दोनखानाय बिफाङाव नोङो दिनै सेफायनासो गालांसै बा समसि मानिबाय आं नोंखौ नांलांनो बुहुद जाबाय बिराद सैज' खालामबाय आं नोंखौ आरो आं हाला खालि जौ लोंनाय सिगारेट सोबनाय थांखु जानाय बिरि जानाय नों बिदिल' ना हो नांलांनो मालाय सिख्लाफोर बायदि आङो जौ फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ सनाखा बिदि सिख्ला नङा आं मिथिबाय थांलाय बहा थाङो थां गारा खानो गोसो जादोंबा गार बेयाव आंनि सायाव दावराव खालामबाय थानाङा इयाव हो एसे मोखां हासुदैखौ दिहुनबाय थानाङा नांखालाबो नों बायदिखौ दिनैनिफ्राय आंनो फन सन दाहरसै नों मिथिबाय एसेखेनो मोनना समसि प्रिथि नोंनि मोजां मोननाय हा गोरलै मोनब्ला